खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब। बिस गोनां कफ सिराप मोनलोंनानै थैनाय खुदियाफोरनि अनजिमाया बांगासिनो दं। सानफा साफा बिस गोनां कफ सिराप मोनलोंनानै थैनायनि अनजिमाया बांगासिनो दं। सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों दि बिस गोनां कफ सिराप मोनलोंनानै मध्य प्रदेशआव खुदियाफोरनि थैनायनि अनजिमाया 22 जाहैबाय। नाथाय दासिमबो दायनिगिरिफोरखौ उदाङै दं होननानै मिथिनो मोन्दों। मानि जाहोनाव दायनिगिरिफोरखौ दासिमबो जोबथेसालियाव दोनाखै गिदिर सोंलु जानानै फैदों। आरो 22 दाय गैयै खुदियाफोरनि जिउजों गेलेनाय दायनिगिरिफोरा सोर? बेनि आन्दोआव मा दं? बेनि जेबो गुमुर गैया दासिमबो। मख'नो गोनांदि मध्य प्रदेशनि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम दानाय जादोंमोन आरो कल्ड ड्रिप बानायग्रा तामिलनाडु कम्पानिनि हेंथायै केस रेजिस्टार खालामदोंमोन। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दिनै एसआइटिआ बिस गोनां कफ सिराप केसजों लोब्बा लाखिनानै तामिलनाडुआव थानाय श्रेसान फार्मानि बिगोमा रंगनाथ गविंदखौ चेन्नाइनिफ्राय खायो। गुबुन फारसेथिं मध्य प्रदेश सरकारा सानै मुलि नायदिंगिरि आरो फुड एन्ड ड्राग इन्वेस्टिगेशननि लेङाइ सामलायगिरिखौ सासपेन्ड खालामदोंमोन आरो खुदियाफोरनि थैनायनि सायाव नायबिजिरनायनि गेजेराव हादरसानि मुलि कन्ट्रलारखौ दैथायहरदोंमोन। बेजों लोगोसे सिन्धवाड़नि डक्टर प्रवीण सनीखौ सांग्रांथि गैयै दायाव हमनाय जादोंमोन। बे जाथायनि आन्दोआव मा दंमारो आरो दाय गैयै खुदियाफोरनि जिउ गोमानायनि दायनिगिरिया सोर? बेखौ समाजो फोरमायसिगोन। बे गिख्रंथाव जाथायखौ नोजोर होनानै नोंथांमोनहाबो सांग्रां जानाया जोबोद गोनां। गगा मोननाय गुजुनायजों जुदि नोंथांनि गथ'आबो भुगिनांगासिनो दंब्ला सांग्रां जा। देहा फाहामगिरिनि सुबुरुन लाग्रोआलासेनो गोरलैयै मोननाय मुलिनि गलाफोरनिफ्राय मुलि बायनायनिफ्राय जानगाराव था, नङाब्ला नोंथाङाबो बे गेदेर जेंनायाव गोग्लैनो हागौ।